खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा पिन्थि राभा जिल्ला कार्बि आंलं लाइजाम सोग्रा लांहिन तिनालि गामि लांदांपारा 2024 मायथाइनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव अनलाइन आरज बादायनायाव बाहागो लानो आंबो सिगांदों। सेथि दिंखननि बादाय आरज आयदाया हांख्रायनाय आरजनि गिबि सिरि दहाय दहाय आफा बोराइ बाथौ। दहाय दहाय आफा बोराइ बाथौ Yeah.